खुलुमबाय दिनै 15 मार्च 2024 शुक्रबार उत्तर प्रदेशनि खुशी नगराव सासे मुस्लिम सुबुङा गावनि सिनायथिखौ थगायनानै हिन्दुनि मुं लाफ्लानानै सासे सिख्लाखौ जुलि खालामनो नागिरनायनि जाहोनाव पुलिसजों हमजादों आरो बियो सिख्लानि सिगाङाव गावखौ गराखपुराव पुलिस अफिसार महरै खामानि मावनानै थगायदोंमोन आरो गावनि मुंखौ आर्यान प्रसाद होननानै थगायदोंमोन। नाथाय जुलिनि सानखालि बिनि गुबै सिनायथिया सोराङाव फैयो आरो नखरनि मानसिफोरा पुलिसनो केस होनायनि उनाव दायनिगिरिया पुलिसजों हमजादों आरो बिनि गुबै मुङा जाबाय ताब्रेज आलम। बि चार्ज शेखारआ सा 612 हाग्रा एफानाव केजुएल साख्रि मावग्रा बिबानगिरिफोरखौ रेगुलार खालामनानै होबाय। थांनाय गोलाव सम रां मोनाजासे खामानि मावबोनाय हाग्रा एफाननि मावथिफोरनो मैया बड'फा कमप्लेक्सआव प्रमद बर'जों लोगोसे इएम बिथांमोना थिसनथाइ बिलाइखौ राननानै होनाय जादों। इउपिपिएल हानजायाव जयेन जानायनि उनाव एमसिएलए जय मुसाहारिया गावनि इउपिपिएलआव जयेन जानायनि गुबै जाहोनखौ खुगा बेखेवदों। इउपिपिएलखौ नागारनानै माने एक नम्बराव आंहा आंनि समस्थिनि रायजो राजानि जिथु आसा आकांक्षा बे आद्रा दंमोन नालाय, खारन नोंथांमोना मिथिखागौ जाय गभर्नमेन्टआव थायो बिसोर सुबिदाखौ मोनो। आङो गभर्नमेन्टआव गैयामोन बिपिएफ हानजाया, थ' आंनि एमसिएलए फान्डनि एलइडि फान्ड फैसाया एमसिएलए एलइडि फान्डनि परिमाना 50 लाख दं आरोखि। किन्तु रुलिं पार्टिनि एमसिएलएफोरा 10 crore साख्रि मोनदों प्रत्येक फेसआव आरोखि। आं सानदों 10 कोटि करि जुदि प्रत्येक फेसआव मोनोबा 50 लाखनिखौ निश्चय बारा मावनो हागोन आं बे सानदों आरोखि। आरो माखासे जोंनि रायजो राजा आफाफोरनि जिथु आसा आकांक्षा बे जेनेबा अरुणोदय पिएम किसानानो हक फिसा जिथु सेल्फ हेल्प ग्रुपफोरनि जिथु अनसुंथाइ सोरां बिथांखि हमना ला आरो जिखिनि इउपिपिएल फान्डनिफ्राय जिखिनि मिशन भिजन डिक्लेयार खालामदों बेजों रायजो राजाफोरा निश्चय मोजां लाभवान जागोन आं सानदों आरोखि। खामानिया जागायदों, गासिबो मोनजोबदों बुंनो नागिराखै आं, जागायदों निश्चय जोंफोरा सहयोग खालामबा आरो गियारआप जाबावगोन आं सानदों आरोखि। नोंथांनि मथा मथि प्राय 3000 हमना लादो, फैबावगोन आसा दं। बेखौ आं आसा खालामदों बेखौ जोंहा इउपिपिएल दलनि मानगोनां सिएम सारमोना बिथांमोनासो मिथिगोन। हाग्रामा महिला साराथ' आंखौ बिफा गुरु हिसाबै आं मावनायबोदोंमोन, खिन्थु आं बिथांनि गोसोखौ जय खालामनो हायाखिसै आरोखि। आं बिपिएफ हान्जानि मावथि हिसाबै जिथु कर्मि मर्यादा जिथु मोननांगौ बेखौ मोननो हायाखिसै आरोखि। आरो बे मर्यादाया एसे गोब्राबानो बिपिएफ दलाव आंखौ बिखंगतिखौ नुनो मोनदों आरोखि। जिहेतु नोंथाङा फोथायनाय दं नामा प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल सरकाराव फैनानै जौगानाय खामानि मावनो हागोन? निश्चय, खारन बे सरकाराथ' क'लिसन सरकार बे फैगौ 25नि उनाव 30सिम थागोन। थ' रुलिं पार्टियानो बेयाव डेभेलपमेन्टखौ मावगोन, अपोजिसनाल बहाथो मावनो हागोन, बे खुनु डाउट गैया आरोखि। जिहेतु मैया क'क्राझार लकसभा एमपिनिफ्राय जयन्त बसुमतारी बिथांखौ फोसावबाय, मा फोरमायगोन? बे बुस्थुआ बिथांमोननि दलीय मेटार, आं बेखौ बुंनांगौ खोथा गैया। आंनि खामानिया जाबाय मा इउपिपिएलआव फैबाय नालाय आं इउपिपिएलनि सान्थ्रि हिसाबै थैथां मावगोन, आं बेखौ कमिटमेन्ट होबाय आरोखि। गोजोन्थों। नोंथांमोन दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।